बिसोरा नै गोलोमदै बारलायलांबाय जाबजुबना लाबोयो हटेलनि बायदि बुस्थुआ दासो ज्राम ज्राम जाबोदो उदों अमा खोमा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांगोन लोगोसेनो इन्जय खालामफागोन आरो थौदो बिदिब्ला दिनैनि गोदान भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै नै लोगोफोर दायो गांगा टपाजों हाग्रा खुराजों ओइनो लाजिनानै माबा होथियां होथियां जालायलांबाय एकदमबारे अमा खावथाबगासिनो नै अमा खोमा गांगा टपानि लोगो फैहांदो सोर लोगो फैहांदो क'क्राझारनि लोगो फैहांदो नै एकदमबारे दायो नुगोन आरो ना क'क्राझारनिफोरा रेडि जानानै था सोर सोर ओमफ्राय एदावबानो जाबाय एकदमबारे एन महिलार लानाव फैनो क्लाब क्लाब जाथारदो आसोलफोरा हाबा मोनजायैनि दिनै अमा खोमादों जाहोनसै आरो बेसेराफोरा हाबायाव फैनो मोनाखैमोन डिउटि थानायनि थाखाय एन बिलाव मावग्राफोरा नै इखौनो जाना थांनांसिगोन नै एकदमबारे नै खोमा माखा खावगासिनो जोंहा लोगोआ गांगा टपानि मा लादों नानिया खमला लाखोमालाय सोंयो आं लाबोगोना लाबाखै नोङो लाबाखै आं लाबाखै नायनि बेयो जोंहानि गांगा टपानि बिब'नि फिसाजो लोगोफोर गांगा टपा दिस इज अमा खोमा दिस इज खावथाबबाय गोरेगा नामा ini boleh minta नै दायो लोगोफोर एकदमबारे अमा एवबाय नै जोंहाना देन्जारसो जेंगायाबो बायख्लालायनाय अमा खोमा एवगासिनो नै एकदमबारे जोंहा बाजैया ओमफ्राय इखैजा आं एवदों पियासजों ना बा नै आंनि लोगोफोरनो जाहोनो मा खालामदों उनावनो खावगासिनो नामा जा फारसेथिं इयो आंनि आब' दुन्दिया बासिगासिनो नै बुस्थुआ दासो ज्राम ज्राम जाबोदो आरो नैजों दङ दाउ आरो नैखिया सुगासिनो नै मास्टर मेदामा अमा बेदर बा ओरै फारसेथिं उनखावगासिनो बा खाथ्रालै मोनग्रा मोनाखै आलासि माखा मोनफैनोसैयानो ए दासो बेदर हाबावदोयनो माना बावदैखो हो एवनो इले मा इयो ना दंबावो नै ओरैहाय नै अमा खोमाया मोनथ'वाखैनो देलाय ना खाथ्रा दंसं माथो थुङासो खुलांजोबखो हो ए माबा थुङासो बहनजोब्बाय दिखुंलै नै अमा बेदर एवलायबाय आलु दरनैजों अमा बेदर दिनै आंनि लोगो फैहांदो बेनि थाखाय आंनि थाखाय थरायनाया नै बिराद खस्थ' खालामबाय आरो बिथाङा बा नायनि मोखांखौ ओरै खोन्थेदो खनसे ओरै खोन्थेदो बा उनथां थांनो गोलोमस्रो जालायदे दा नै एरखांगासिनो मानसिया बेखौ आलुजों संगोन आलुजों अमा बेदर दा सारायसो संखादों सं नै दा जेखिजा मेखिजानो अरजों खाबाय सं हो माथो गोनां टाइम गैया नुबाय आंखौ माथो गोनां टाइम गैबावा आङो ओरैनो नायस्रायगासिनो दसे दसे दा नैखौ नै दाउखौ अनलाजों संनो दंबावो खोमायाथ' एवखांखांबायानो दायो मोनबाथाय आलासिफोरा मोनफैथ'आ ओइ बिसोरा नै गोलोमदै बारलायलांबाय अराबो जि रो रो जाखादो बेदराबो बयाखौ जाखाबाय नै रोंगौलै हिन्जावा मोखां सोखां गोजा जालायबाय नै हले बा दा आलासिफोरा मा फैयो मिथाइ लाफागोन लाफायाबा नै नोरै दंबावोसो नेनानै आंखौ माला संगोन जालायदे हो अरफोरावबो हिट जाखादों आलासि माखानो दाबो मोनफैयाखै सियार बेरासि बहायजोबना दोनबावबायसो बेरासिया नेगासिनो ना मा नानि हो नानियासो बिराद मोजां नायदों मबाइलखौ ओरै बहायजोबना दोनदो थेवबो मोनफैवाखै जोंना आलासि माखा मोनफैजोब्बाय ओरैहाय माबायदि मोनखो मोनफैनानै
मोजां मोनबाय दे बेफोर माखानि लोगो माखा गोबाव जाबायमोन ना क'क्राझारनि आरो बबेनि चिरां माबानि आरो चिरांनि नै सोरबा सोरबा जुदि सिनायोबाथाय कमेन्टआव होनहरदो ओरैहाय थरानिया आंनि लोगोफोरनो मिथाइ रानगासिनो नै मिथाइ माखा जानो लुगैदों नामा रामनानै रामद्राय जानो लुगैबाय नामा हो होआ देनां गावसोरनो थांबा होगोन ना बाथ्रासो नायो दे होफै मिथिया फै सारबाय दे लों लों रतन लोंदो दे रोगाग्रा मानसि लेजि दे एसे स्पिड जानांगौब्रा जाबजुबना लाबोयो हटेलनि बायदि फिसाथार नामा एसे गिदिर गिदिर आलासि फैदोलै जोंहानाव सोर नोंसोरो बबेनि थाङो बबेनि सोरांनि तुरा सोरांनि मा नाम ओमफ्राय नोंसानालाय मुंला मा राम मनराम स अ जानो मा खालामदो तुरा मा मावदो जानाव माबायदि मिथिया गोथावना माब्रै गोथाव मिथिफ्रा नै खायद'आ माथो गथा गथा माथो गथा गथालाय थावबो गोबाव जाखादों नामा इयै खाथ्रा जाखायसो आं उनथिनानै मोखां सुनानै फैबाय दा गासिबो नै साहा लोंहांदो ओरैहाय खासे गंगार गोसोम खासे गंगार गुफुर मैया ओंखामखौ मोनजायाखै सोरां नङा ओंखाम मोनजायाखै साला आब'आबो मैया आलासिफोर फैनायखौ खोन्थाजोबनो हायासै थरायनायाबो ओंखामखौनो मोनजायाखैनो ओमफ्राय बिदिनो मोनानानै मथा मथि हरनि 10:00 बिसोरो क'क्राझार ओंखारलांदो खैथासोआव मोननायथाय आं उन्दुलांनानै फनखौनो हमनो मोनासै नोंथार दंना गैयामोन फन फैनायखौ दा खबर लानोसै र' फन हरबायानो थादो बिसोरो भबानिपुराव खनसे हावलियाव खनसे बरपेटायाव खनसे हरबायानो थादों आं खोन्थाहरखादोंना ओमफ्राय लास्टावसो मोनहैनायावसो फन हमनो मोनासै आङो उन्दुना थानानै दासो उन्थिदो दा नै साहा गरदसे गरदसे लोंसै जोंना मेहेमान फैना दंफैयो मावजि फिसा मानै नै बेरेफुंजानि खोमा अमा खोमा मैया जाखांनाय माखा नोंसोरनि नामा मा नोंना मा धोरोम मा धोरोम बसुमतारी नोंनालाय पान्डे लिरनाया नों स्कुलाव माखौ लिर' स्कुलाव माखौ होनो स्कुलाव मा नामखौ होनो नोंखौ जौखां बसुमतारी ओमफ्राय नोंना थिगैनो दं जादो सानैबो मांखि रखम जाजोबना दं सं पान्डे पान्डे मांखि रखम जाजोबना दं सं बा हात्रा नोंसोरो इयै मांखि रखम जाजोबना दं सं खानिबो समान गसंनाय खानिबो गसंनाय समान देनाय ओरै फै सोर बिदा सोर फंबाय आंनि मुङा दे सोर बिदा नों बिदा ना इ बिदा इ बिदा ओमफ्राय फंबाया सोर पान्डे धोरोमा बाबु आदान होननाय खनसे पान्डे आदान होननाय पान्डे आदान मा पान्डे आदान लाबाय न' पान्डे आदान पान्डे खादान नोंसै गादा जायो
Untuk pandai babu saja. Pandayaबो दाउ बुथारोमोन नोंबोन आदा पान्दोन आदा पान्दोन हाथारालै Serbaik gosok serbaik. नै दायो लोगोफोर एकदमबारे जोंहा बिजावजालिनि फिसाला आरोना सानैबो ओमफ्राय फुङावनो सादो मिथाइजों जानो लेंहरबाय ओमफ्राय ना दा इसोरखौ ओंखाम जानो होबाय आरो ओंखामखौ जालांदो बेदरबो दङ होननानै नोंसोरनो मा खोमा होननो नागिरदों नोंसोरनि खोमा नोंसोरनि नङा ना नोंगो नोंसोरनि खोमाखौ बोरै खोमाया दंना गैला होमबालाय हाख्लाबनानै एवनोसो होनांसिगोनसो होमबालाय नै जोंहा गंगा टपाया दासो सिखारनानै एकदमबारे अर सायगासिनो लोगोफोर मैया गावहानो लोगोफोर फैदोंमोन ना जानुवारिनि 30आव ना मा होनो बा लोगोफ्रा देन्जार देन्जार जेंगु जेंगु थारमोनसं फिदा जाखादों ना फिदा होनलायनायानोथ' सिख्लाबा लाजागौमोन मालाय बिबैया ओंखाम खुरना होफैबाय आक्रमोन होदोलै जानाया Hoslaido. दैखौ इखोसो लायो ओरैहाय अमा खोमा ओमफ्राय अनलादो दाउ ना धोरोम Tidak. नोंना जौखांगोन बावगार आं पान्देसो होनो नालाय Sa. गोजा Kamu dong deh. Itu sudah kamu dulu kali. Kamu bende kau dong lagi ya rumahku memang bende rumahku mau sana memang bende sana itu nih mau sana terus लुगैलाय बेलाय नोंसिनि जानायखौ गोथाव मुकबां होनबा दा न'आव ओंखाम जानांला दै दे नों जाखादो बुस्थु ओइ मिनिलायो गंगा टपाया मैया नोंनि लोगोफोरा गंगा टपा नामखौ सोदोननाय नाम सोदोनोमोन नामखौ गोसोखांबाय बावगारलायदों सोदोनबा आं ना माबोरै थारमाने इयो बामरा हमना मानसिया एकदमबारे गलोमोलो दिस इज गंगा टपा नै दा जोंहा गंगा टपा बिथाङा मैयानि आद्रा जाना थानाय एकदमबारे गोसोनि लुगैनायखौ दा मर्निंआव एकदमबारे फुरा खालामगासिनो मैयानि अमा खोमा आरो अमा खर' आरो मोदोम लगायनाय एकदमबारे मैया 30 डिसेम्बराव गंगा टपानि लोगोफोर फैदोंमोन ओमफ्राय ना एकदमबारे खाना जादोंमोन आरो ओमफ्राय ना इदिनो जानायावनो लोंनायावनो भिडिअ लास्लाबनो हायासै आरो मोनाबायबो मेंबायबो ओमफ्राय दे लाथ'लायला होननानै लानाय जायासै आरोना ओमफ्राय जास्ट फार्स्ट मोमेन्टखौल' लानाय जाबाय गंगा टपाया हाखु दाखुसो बेबो मा ओइ खोमा Sabas, Bita, sabas.